रायजो जानो नोंथांमोन गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथां साफ्रोमखौबो आंनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोदों। दिनैनि भिडिअ जाहैबाय स्पेशली आङो नोंथांमोननि गेजेराव जिखौ लाना फैदों होनना बुङोबा खाम्फा बरगयारि सारनि बाथ्रा बुंनाय। बिथाङा मैया मोनसे प्रेस मिट होदों। बे प्रेस मिटआव लानानै आं नोंथांमोनखौ बाथ्रा बुंनो नागिरदों। बिथाङा मा बाथ्रा बुंदों आरो लोगोसे दिनै नोंथांमोना नुदों मैया गोबांथार जायगायाव गोबां रंजाबाय देरहानाय खुसियाव बयबो देरहायोबा माने रंजाखायो बेखौ जोङो खुनु गोरोन्थि बुजिनाङा। जायखिजाया पार्टियानो दिनै देरहाया माने बिथांमोना रंजाखागोनखा बे आरो दा रंजाबाय बयबो फुरथि जाबाय। बिनि गेजेराव दिनै खाम्फा बरगयारिया मोनसे माखासे गोनांथार बाथ्रा बुंदों, एकदमबारे गोनांथार बाथ्रा बुंदों। दा बे बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना बयबो नुबाय जानो हागौ खाम्फा बरगयारि सारनि जेनाखि प्रेस मिट होनायखौ, थेवब्लाबो आङो नोंथांमोननो ससे होग्रोगोन। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोन जेसेबां हायो आङो डिटेलै रायलायनो नाजागोन आरो नागिरदो अब्ला। হানি নহয় আমাৰ দলৰ পৰা কয়েকজন দল এৰি পেলাই গুচি গৈছে। সিহঁতৰ কাৰণে UPPL জিকিছে বুলি মই নাভাবো। UPPL জিকিছে নিজৰ মিত্ৰজোঁটৰ যি ষ্ট্ৰেটেজি, সেই ষ্ট্ৰেটেজিটি তেখেতসকলে যি পাৰ্টিয়ে চৰকাৰত থাকে তেখেতসকলে এডমিনিষ্ট্ৰেটিভ মেচিনাৰী বা টকা পইচা দি মানুহবিলাকক নিজৰ পিনি টানি ল'বলৈ বহুতো কাম কৰিব পাৰে। আৰু মই ভাবো যেহেতু UPPL BJP ষ্টেটৰ আৰু কাউন্সিলতো গভৰ্ণমেণ্ট আছে, এই সুযোগটো তেখেতসকলে ব্যৱহাৰ কৰিছে। আৰু ভুলক্ৰমে আমাৰ ৰাইজে তেখেতসকলৰ ভুল যিটো প্ৰতিশ্ৰুতি, মিছা প্ৰতিশ্ৰুতি, এইটো আকৌ দ্বিতীয়বাৰৰ কাৰণে 2020 চনত প্ৰথম এই ভুলটো কৰিলে। আকৌ এইবাৰ বহুতো আমাৰ BTC বাসীয়ে এই মিছা প্ৰতিশ্ৰুতিৰ প্ৰতি সঁচা বুলি ভাবিছে আৰু ইয়াৰ কাৰণে তেখেতসকলক বহুতো মানুহে ভোট দিছে। আগন্তুক দিনত তেখেতসকলে বুজিব পাৰিব আৰু সেই সময়টো আমি नुबाय लोगोफोर नङा होमबा? खाम्फा बरगयारि सारा मा बुंना बुंदों जे बे बाथ्राया जाहैबाय मा, जों नुयो कि सोरबा सोरबा माने इलेक्सनाव जेननाय लोगो लोगोनो देरहानाय खाथिजों सोरबाया गावनि सार्थनि बेक्ति सार्थनि थाखाय बारो। जायनि फलाव दिनै BPF नाबो UPPL आव बारो, UPPL नाबो BPF आव बारो, बा BJP आव बारो, BJP नाबो UPPL आव बारो, बा BPF आव बारो, बा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव बारो, नङा होमबा? बे खोथाखौ बुंदों। नाथाय बिथाङा दिनैसिम खाम्फा बरगयारिया होनना बुंदों आं जेनाखै दासिमबो, आं जेनाखै आरो बिथाङा जेननाय लायाखै। बिथाङा जेननाय लायाखै, बिथाङा स्पष्ट बुंदों। बिथांनि बुंनाय बायदिब्ला जे UPPL आरो BJP बै मोननै राजखान्थि हान्जाया रायजो राजाफोरखौ माखासे बुवा प्रतिश्रुति होदों। बुवा प्रतिश्रुति होनायखायसो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ नंगौ साननानै फोथायनानै बिथांमोननो भटखौ होदों आरो भट होनायखाय बिथांमोना जों देरहादों, नङाब्ला आंनो देरहागौमोन। बे बाथ्राया स्पष्ट, जों बिथांनि रायलायनायनिफ्राय जों बुजिनो हाबाय आरो रायजो राजा नोंथांमोनाबो बुजिनो हाबाय। दिनै बिथाङा मा बाथ्रा बुंदों, खोब सिरियास बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों जे बेथ' फैबाय थानाय 25 तारिखथ' नङा, 25 माने 2025 बे इयार्सआव जे BTC इलेक्सन जानो थांगासिनो दङ, बेखौ नोजोर होनानै बिथाङा बाथ्रा बुंदों जे बेवहाय बिथाङा बुंनाय बायदिब्ला कि बै समाव माने BPF जेरैबाबो देरहागोन आरो देरहानानै सरकार दानो हागोन आरो बिनि थाखाय खामानि मावगोन आरो मावलांबाय थागोन आरो मावगासिनोबो दं। बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायनानै होबाय। दाना बुवा UPPL आरो जेनेबा BJPआ माबायदि बुवा जेनेबा राजनितिक गेलेखो, माबायदि बुवा गेलेदों बिथाङाथ' बुंदों नङा होमबा? नंखाय इलेक्सननि जेनेबा कड अफ कन्डाक्ट नांनाय समावबो माने अरुणोदय होगोन होननानै अरुणोदय आसनि फर्म बिलाइदों, न' हाबनानै बिलाइनानै होदों। दा बेखौ माने रायजो राजाफ्रा फोथायदों आरो मोनगोन सानदों, बेनिखायनो बिथांमोननो भटखौ होदों। नङाब्ला बिथांमोननि भटआ बाहामोन, BPF आव जोबसोमोन। बे बाथ्राखौ बिथां सारा फोरमायनानै होदों। दा एक्सुवेलि बाथ्राया नंमारगौना? आरो नंमाराब्ला बेखौनो बुंदों खाम्फा सारा जे बिथांमोना नंखाय जुदि बुहा गेलेनायनि फिथाइखौ फैबाय थानाय बोसोरनि नेक्स्ट बोसोरनि 2025 जेनाखि BTC इलेक्सन दं बाहाय मोनगोन होननानै बिथाङा बुंदों। जेन'बा बाथ्राया बिथांनि माने बुंनायाव साननो गोनांबो, बावहाय सोरबा राजखान्थि हान्जानि खोथा गैया।
साप'ज नट डाउट गमामा जुदि बिथांमोना इलेक्शन समाव जुदि दिलाय मारबायब्ला बेखौ जेनेबा दे मानिबायानो जुदि बिथांमोना बे बिलाइनायाव जुदि बै जायफोरनाखि बेसेबां मानसिफोरनो फर्मखौ बिलाइनानै होदों बिथांमोना जुदि अरुणोदय आसनि मोनमाराब्ला फैबाय थानाय 25 नि इलेक्शननि सिगां मोनहैमाराब्ला खिन्थु बे एसे दस्रा जामारगोन खोथाया बेखौ दानि जेनाखि रुलिं गभर्नमेन्टआबो मिथिना थानाया मोजां आरो जेनेबा फर्माथ' बिलाइनानै होबाय नङा होमबा नोंगौ रायजोफोरा मोनगोन जायफोर मोनाखै बिथांमोना मोनगोन आसा लादों आरो बे अरुणोदय फर्म बिलाइनायखौ नुनानै गोबां मानसिफ्रा जेनेबा राजखान्थि सोलायनानै जेनेबा BPF निफ्रायबो UPPL आव हाबाखै नङा हाबदों आरो राजनितिनि बे मोनसे गेम नालाय दा बेखायनो बे बाथ्राखौ दिनै जुदि काम्पा बरगयारि सारनाया स्पष्टब्ला माने 25 आव मोनहैगोन होननाय बाथ्राया साननो गोनां आरो साननो गोनां बे मोनसे धेमालि खोथा नङा दे माने जेनेबा हमना लादो दाथ' जुन नङा होमबा जुन हाबबाय दा हमना लादो जुन 24-25 हालागै दाहैसिगोन खोमा गभर्नमेन्टआ होमबा जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बरसिमनि गेजेराव जुदि नङा होमबा जानुवारि फेब्रुवारिसिमनि गेजेराव जुदि बैफोर जायफोरनो अरुणोदय आसनि फर्मखौ बिलाइनानै होदोंमोन बिथांमोना जुदि अरुणोदय आसनिखौ बे समावसिम मोनमाराब्ला बोरैबा जामारगोन नामा बिथांमोना बारस'मारगोन नामा बेखौ खिन्थु माने जायफोर फर्मखौ बिलाइनानै होदों बिथांमोना खोब माने कनसियासै साननानै थाखानाया मोजां आरो जेन' बिदि जाया नङा होमबा जायफोर बिथांमोना जेनेबा नङाबा बिथांमोननि मान सनमान थानाय नङा जाय बिथांमोना पार्टीनि बाथ्रा लानानै माने न' हाबनानै अरुणोदय आसनि फर्मखौ रानदोंमोन अब्ला बिथांमोननि मान सनमान थानाय नङा बिथांमोनाबो नेक्स्ट बाराव दाना राननो हानाय नङा बै जेनेबा गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोर रानफैयाना सोर रानो ग्रासरुट लेभेलनि दैदेनगिरिफोर नङा होमबा प्राइमारि लेभेलनि ब्रड लेभेलनि दैदेनगिरिफोर सोर रानो अब्ला बिथांमोना नेक्स्ट बाराव जुदि मा रानगोन दाना बिथांमोना जुदि दा रानसेयावबो जुदि मोनमाराखिसैब्ला उनाव जुदि काम्पा बरगयारि सारनाय बायदियानो जामारोब्ला बे खिन्थु डेन्जार जागोन बे खोथाया माने स सिरियास जागोन आरो स गतिके नंगौ बेयो मोनसे गेम जाहैबाय नालाय ओंखायनो दिनै आङो बुजिनो हादों काम्पा बरगयारि सारनि मोनदांथिफोरखौ बिथांनि मोनदांथिफ्रा दिनैसिमबो स्ट्रङै दङ आंनि मोनदांनायावसो दै गुबुननियाव मा आं मिथिया बिथाङा खुनु राजखान्थि हान्जायाव बारनाय नङा गुबुनफोर बायदि बिथाङा बारनाय नङा बिथाङा BPF नि लोगो आफादगिरि हिसाबै बिथाङा खामानिखौ मावगोन आरो पार्टीनि थांनाय थैनायखौ लानानै बिथाङा एसे खामानिखौ मावगोन आं मोनदांनो हादों दा नंगौ नङाबा जुदि नोंबो आंबो बियो बारोबा बिराद पार्टीयाव प्रब्लेम फैयो आरो नोंथांमोना नाय जाय सरकाराव माने खुनु मोनसे एगेन्स्ट पार्टी थाया नोजोर होग्रा थाया जेनेबा अब्ला बैसोर पार्टीया गोरलै जायो मावनो नङैखौबो नोंगौ खालामनो हायो आरो नोंगौखौबो नङै खालामनो हायो बेफोरबायदि खामानिखौ बिदि खामानि मावो दा जों नोजोर होआ थायोब्ला बे खामानिया बिदि जायाखै ओरैसो मावनांगौमोन होनग्रा जुदि मानसि माने पार्टी थायोब्ला बा बेफोरबायदि मोनसे थाफायोबा अब्ला बै जाय गभर्नमेन्टआ माने मोजाङै नोजोर होनानै खामानिखौ मावनो गोनां जानाय माने खोब सांग्राङै खामानिखौ मावनांगौ जानानै फैयो आरोखि बारबाखि जेबो नङा दा राजनिथि जाहैबाय लोगोफोर दा राजनिथिखौ जों बांद्राय एब्राबै लाद्रायनो नाङा गोबां जोंनि मानसिफ्रा राजनिथिखौ बांद्राय एक्सट्रिमलि एब्राबै लाद्रायनानै फेसबुकआव बिराद गाज्रि कमेन्ट लिरनाय दैदेनगिरि सारफोरनि फट'फोरखौ इडिट खालामलाबायनानै गोदाव सोराव गाज्रि माने इडिट खालामनाय बेफोरबायदिखौबो जोङो माने नुयो दा बे साननो गोनां आरो बिराद सिरियास बेफोर बाथ्राफ्रा बिराद बाथ्राफ्रा सिरियास आरो गतिके बिदि खालामनाय नाङा होननानै आं सानो जों बयखौबो सनमान होनो रोंनांगौ जों रेसपेक्ट लायनो रोंनांगौ दैदेनगिरि सारफोरखौ जों रेसपेक्ट लायनो रोंनांगौ सनमान होलायनो रोंनांगौ मानोना नोंथाङाबो सानसे दैदेनगिरि जाहैगोन नोंथाङाबो दिनै पार्टीयाव थायै थानानै एक्सपिरियेन्स बारायलांगोन एक्सपिरियेन्स बारा नोंथाङाबो सानसे दैदेनगिरि जाहैगोन अब्ला बे समाव नोंथाङाबो साननो गोनां फैगोन गतिके जोङो एसेबां जोंनि साननाय हनायफ्रा गोजौखाब्ला जोङो गावनि साननाय हनायखौ गाहायाव मालाबाबो खोलैना लानो नाङा जोङो जेब्लायबो मोजांखौनो सान मोजांखौनो माव माबा मोनसे मावनांगौसो माव खिन्थु मालायनि बेफोरबायदि सोरखौबा बिदि गाज्रि इदि खालामनानै होनानै नोंनि मेन्टेलिटिखौ डाउन खालामना लानो नाङा आरोखि बे आंनिफ्राय खावलायनाय आं साफ्रोमखौबो मोजां मोनो आं बर' हारिखौनो आं मोजां मोनो बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ आं गासिखौबो मोजां मोनजोबो दिनै बिथांमोना राजनितिनि कालचाराव गावजों मा होनलायो बिथांमोननि खोथा नाथाय आं बेखौनो मोनदाङो आरो फोथायोखि
मालाबाबो मोनफ्रोमबो पार्टिनि दैदेनगिरिफ्रा गाज्रि खामानि मावनो रावखौबो थिना पार्टिनि वार्कारफोरखौ रावखौबो थिना गाज्रि दुस्थामि खामानि मावनो बेखौ आं फोथायो नाथाय पार्टियाव मोनफ्रोमबो पार्टियाव माने थै गरम मानसिफोर थायो माखासे थै गुदुं बै बिथांमोन बायदिफ्रासो सानस्लाबा हस्लाबा खामानिफोरखौ मावो बे आरो बाथ्राया खिन्थु बाद बाखि बिदि नङा गतिके मस्ट वेलकाम आं मोननैबो पार्टिखौ आं जेब्लायबो वेलकाम खालामगोन बरायगोन आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय ओमफ्राय जुदि नायनोसै नङा होमबा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव सोर माबायदि गोहोम खोख्लैनो हायो आंनि जेखि बुङा जेखि होना मानो आंनि मोनसे लुबैनाया बेनो सिंगल पार्टि जोंनि जायखिजाया पार्टियानो सिंगल पार्टि माने राजखान्थि दानो हानांगौ एबा सरकारखौ दानो हानांगौ बेखौ आंनिफ्राय लुबैनाय दङ ओंखायनो आं बिदिखौ बार बार बुंबाय थादों बार बाखि आंहा बेफोरबायदि माबा मोनसे गैया बिनिफ्राय आंनिफ्राय खावलायनाय अननानै जोंनि गासैबो बर' दैदेनगिरि सारमोनखौ जेखि मावा जायखि पार्टियाव थानाय मावाथों मानो हारिनि खहा जानाय खामानिफोरखौ मावा हारिनि गोबां जोंनि पेन्डिंफोर थानाय इसुफोरखौ थाबैनो मावफुंनानै होयो बेखौसो आं गोरबोनिफ्राय खावलायबाय थेंक इउ